दा जोङो सफैबाय थुक्राझार हस्पिटालाव गुवाहाटीनिफ्राय डाइरेक्ट। हेल' खुलुमबाय रायजोफोर, दा आङो दंफैजाहैबाय थुक्राझार हस्पिटालावहाय। बे थुक्राझार हस्पिटालाव सासे बेमारि दंफैयो, जोंनि गामिनिनो बुरैसा मानसि, बुरैसा रान्दि मानसि आरो। दा मोनायावहाय आंखौहाय लेंहरनायलाय, गावसोरजोंहाय गुवाहाटीयावहाय डक्टरनाव थांफानो थाखाय लेंहरनायलाय मोनायाव हरनि 3टायावनो आङो फैनाय जादों। ओमफ्राय फुंनि 4टायावहाय एम्बुलेन्सजोंहाय थांनाय जादों आरो। ओमफ्राय दा जोङो हजोंनिफ्राय फैफिनबाय एम्बुलेन्सजोंहाय। दा 6टायाव जोङो बेलासियाव सफैबाय। दा बेमारा जाहैबाय माने मोनथाम दंदों, मोनसेखौ मा होनदोंमोनथाय, मोनसेया जाहैबाय बिबुआनो साफ्रेना दङ आरो। ओमफ्राय मोनसेया जाहैबाय किडनिखौहाय गोलै जानानै दं होनना बुंदों। दा बेखौनो जोङो ओजोंहाय एक्सरा बा एमआरआइ खालामनो थाखाय थांदोंमोन। दा एमआरआइ खालामबाय, ओमफ्राय दा दिनै सुक्रुबार, ओमफ्राय रिपर्टना दा हरनि 8टायावसो मोनगोन। बेखौनो सासे नेनानै गाबोन लाबोसिगोन रिपर्टखौहाय। ओमफ्राय जों दा बेमारिखौ लानानै डाइरेक्ट हस्पिटालाव फैग्रोबाय आरो। फैगौ मंगलबार 16 थारिख गोलैयो नामा, बे समावहाय अपारेसन दङ। अननानै बयबो नोंथांमोना आर'ज खालामना होदो बिथांजोनि थाखाय। बिथांहाबो न'खरावहाय रावबो खामायग्रा गैया। दा मोसौ मोसा दङमोन, दिनैहाय मोसौखौ मासे फानबाय दां। ओमफ्राय दिनैहाय गुवाहाटीयावहाय 15,000 बायदि थाबोखाबाय। आं बांद्राय फैसा खरस जानाय होननानैहाय आं थांदेरले होनबायमोन। ओमफ्राय गावसोरनो लिंहरबाय थाबायना, खावलायहरबाय थाबाय, एसे एनै रायलायदिग्रा मानसि नांगौ, गोरों मानसि नांगौ, बेफोरबायदि बुंहरबाय थाबाय नालाय। ओंखायनो आंबो बिसिनि लिंनायखौहाय माना खालामनो हायाखिसै, थ्रोद फैबाय, थांफाबाय आरो। दा सफैफिननानैहाय थुक्राझार हस्पिटालाव दङ। दाथ' दसेनो बारा जायो आरो। माने बोरै जादोंथाय, बिबुआ मोनसे साफ्रेदों होननानै बुंदों। ओमफ्राय उदै सायजानो थिखोनानो, ओमफ्राय मोनसेखौ मा अन्थाइ ना मा होनखो, आं इसेबां मोनसेखौ गोसोआव गैले दै। आं थुक्राझार हस्पिटालनिफ्राय बाहेरायाव ओंखारनानै दंथ'यो आरो। दा गुवाहाटीयाव थांनायनिखौथ' आं इसेबां भिडिअ लायाखिसै, सासे मानसि फनाव डिस्टार्ब खालामबाय थानायखाय लानो सानदोंमोन। माने गोसोआनो बोरैबा जानानैहाय लानायानो जायाखिसै आं होजों भिडिअखौनो। ओमफ्राय बेयावसो ओंखारफैनायावसो लानाय जाबाय। होजोंहाय ओरैनो सफा लादों आरो, दिन्थिलाबायलांगासिनो, नोंथांमोननो नायलांदो। गुवाहाटी नोगोरनिफ्राय थांफिनगासिनो दायो न' फारसे। ब्रिज मोनबाय नामा? गोजानै दंबावो माथो। गुवाहाटी एयारपर्टआ ओरैसो जाबावो नै, बेजोंसो आराम गाहायजों खालामो। ओमफ्राय दा जों थांफिनगासिनो दङ जाहैबाय। थांफिनाखैला दाबो गुवाहाटी एयारपर्टआव। गाथिं गारि ट्राफिकजों सोर मिनिस्टार फैदों साइड खालामजोबदों। नैबेनिफ्रायसो दा एयारपर्ट हाबनाय लामानिफ्रायसो एसे भिर जासिगोन गारिया। जों दा थांगासिनो दं जाहैबाय न'आव। मा फानदों लारि फिथाइ सामथाइ गासिबो लाइन एबार मोनफैफिनबाय थुक्राझाराव। बेमारिफोर लाबोफिनबाय नै। बे जाहैबाय दाख्लैयो बिटिआर सरकारनिफ्राय हस्पिटालाव राननानै हरनाय एम्बुलेन्स। फेसिलिटिफोरखौ नायदो सिङाव माबायदि, एसे देखायनायसै आं। बेमारिखौ बोख्लायफिनबाय नै क'क्राझार हस्पिटालाव नै। ओमफ्राय दाखालि एम्बुलेन्स गोदाना बेनो जाहैबाय, लोगोसे नोंथांमोननो खोन्थालांनायसै। ओमफ्राय सिगाङावबो नायदो, सानै ड्राइभारजों, ओमफ्राय हरै सासे जिरायजायो। दा जोङो सफैबाय थुक्राझार हस्पिटालाव गुवाहाटीनिफ्राय डाइरेक्ट। जोङो 1:30 ना 2:00 ओंखारदोंमोन गुवाहाटीनिफ्राय। ओमफ्राय बिराद गोबाव लाबाय नै, 6टायानो जाबाय जोङो सफैनाय। 6टायाव सफैबाय। सिङाव सफैफिनबाय।